खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गुवाहाटी मेट्र'नि एडिसि त्रिदिप कुमारआ रुंसारि जाबाय। अरुणाचल प्रदेशआव आसामनि लाइमोनखौ गावथारदों। चिरांनि फानबारि हाथायाव मैगं थाइगंखौ फाननो हायैयाव आबादारिफोरा खर' हमनांदों। जराबादाव टेंकार गारिया अर नांनानै NH-27 आव होंगो दोंगो जादों। BJP सोरखार फैनायनि उनाव 83,743 बिगा हाखौ उदां खालामबाय बुंदों हिमन्त। काजलगावआव 60 बोसोर बैसोनि देरसिन सा 36 आसाम मावफारियाफोरनो रायजो सरकारा राङारि अनसुंथाइ होदों। बटद्रवानि सासे इमामा बांलादेशजों सोमोन्दो लानानै रायजोफोरजों सन्देह खालामजादों। प्रफेसर गणेश चन्द्र वारिया क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर हिसाबै थिसनजाबाय। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गुवाहाटी नोगोरमा जिल्लानि एडिशनेल डिस्ट्रिक्ट कमिशनार त्रिदिप कुमारआ रुंसारि जाबाय। गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय गुवाहाटी नोगोरमा जिल्लानि एडिसि त्रिदिप कुमारआ। समबारखालि हराव गुवाहाटी नोगोरमानि नेम केयार हस्पिटालाव जोबथा हां लायो त्रिदिप कुमारआ। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय 10 जुलाइ खालि गावखौनो फोथैनानै लानो नाजादोंमोन एडिसि त्रिदिप कुमारआ। त्रिदिप कुमारआ गावनि क्वार्टारनि 4थि खोलोबनिफ्राय बाज्रुमनानै गावखौनो फोथैनो नाजादोंमोन। त्रिदिप कुमारखौ गोब्राब हालोदाव बोखांनानै गुवाहाटी नोगोरमानिनो नेम केयार हस्पिटालाव लांनाय जादोंमोन। नाथाय देहा फाहामसालियाव ट्रिटमेन्ट सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो थैनाय थांनायजों जुजिगासिनो थानाय एडिसि त्रिदिप कुमारआ जोबथा हां लायो। बबेखानि नखरारि जेंनानि थाखायनो एडिसि त्रिदिप कुमारआ गावनि जिउखौ फोजोबनानै लानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। बे जाथायनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दंब्लाबो गुबै जाहोना दासिमबो सोराङाव फैयाखै। अरुणाचल प्रदेशआव आसामनि सासे लाइमोनखौ गावथारदों। बिहाली धिनिसुति पुलिस आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय आसाम अरुणाचल प्रदेश सिमानि बगिजुलि ओनसोलनि 29 बोसोर बैसोनि शंकर पेगु मुंनि लाइमोनखौ नसुं रायजो अरुणाचल प्रदेशआव गावथारदों। खर' आरो आथिङाव थरनै गुलि नांनायनि जुनै शंकरआ जिउ गोमायो। थांनाय 13 जुलाइ रबिबारखालि अरुणाचलनि रयिं दिबां भेलीनि धादार भाई मुंनि सासे फालांगिरिया शंकर पेगुखौ गावथारदों होननानै अजद थिखांदों। समबारखालि हराव अरुणाचल पुलिसआ आसाम पुलिसनि मददजों बगिजुलियाव थानाय नखरनि सोद्रोमाफोरनो शंकर पेगुनि गोथै सहखौ गथायफैयो। रिपर्ट बायदिब्ला 20 सान सिगांसो शंकर पेगुआ अरुणाचल प्रदेशनि रयिं दिबां भेलीयाव लेबार मावनो थांदोंमोन। 18 जुनखालिबो प्रभास दले मुंनि सासे लाइमोनखौ अरुणाचल प्रदेशनि सिमपुर इटानगराव थाइजन मुंनि सुबुङा बुग्लिनानै जिउ फोजोबनायनि अजद थिखांदों। मख'नो गोनांदि नसुं रायजो अरुणाचल प्रदेशआव आसामनि लाइमोनफोरनि सायाव गले गले गाग्लोबनाय आरो बुथारनायनि थार बिजिरनाय दाबि खालामना दिनैनिफ्राय थुंगेनाय गैयै समसिम अरुणाचल फोनांजाबनाय लामाखौ होबथानो फोसावदों मिसिं हारिनि मोनथाम आफाद TMPK, MMK आरो TMMKआ। जोबोद दुखु खस्थ सहायनानै सान्दुं अखायाव गोलोमदै फसरनानै आरो गोबां मिजिंजों आबाद मावनानै दिहुननाय मैगं थाइगंफोरखौ थि बेसेनाव फाननो हायैनि जाहोनाव आबादारिफोरा खर' हमनांदों। दिनै मंगलबारखालि चिरां जिल्लानि बिजनी महकुमा बेन्दोंआव थानाय फानबारि हाथायाव फाननो लाबोनाय खांखिलर, लेस्रा एबा सबायबिमा, बहल, जिंखा आरो बायदि बायदि मैगंफोरखौ आबादारिफोरा फाननो लाबोदोंमोन। नाथाय जोबोद दुखुनि बाथ्रा दि फाननो लाबोनाय मैगंफोरखौ सेरफायाव 1 रांनिनो फाननो जासियोब्लाबो रावबो बायैलाय लांफिननो बानानै मोसौ बोरमाफोरानो जाथोंसै होननानै हाथाइसालियावनो गारलांनो गोनां जायो। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि फानबारि ओनसोलाव आबादारिफोरनि आबाद दिहुनथाया आथिखालाव बाख्नायजाथाव। मानो होनोब्ला फानबारि ओनसोलनि दिहुनथाय लेबु आरो मालभग थालिरफ्रा इंलेन्डसिमहालागै सौहैयो। अब्लाबो नाथाय बे खेबाव आबादारिफोरा मोननो गोनां बेसेनखौ मोननो हायाखै, जायनि जाहोनाव आबादारिफोरनि गोसोआ बायफ्लेलाङो।
जराबादनि 11 माइलसो गोजानाव गंसे पेट्रल टेंकार गारिया मंगलबारखालि सामलायनो हास्लाबैनि जाहोनाव लामा सेरनि डिवाइडाराव सौग्रावहैनानै अर जोंब्लावखांदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला बे जाथाया ओनसोल नाङै जिंगासिनायजों लोगोसे 27 नं राजा लामायावबो गोबां घन्टाहालागै गारिफोरखौ ट्राफिक जाम खालामनानै दोनदोंमोन। MZ01 AA 9268 नम्बरनि बे टेंकार गारिया जाब्रबथाय जानाय समाव गुवाहाटीनिफ्राय खर'सा आसाम फारसे दावबायदोंमोन। गारिया बेलथायनायनि उनाव गारिनिफ्राय गोबां लिटारनि थावआ लामायाव लोमसावदोंमोन, जायनि उनाव अरा गोख्रैनो नांनानै गारिखौ सिलिंखार खालामदोंमोन। बे जाथायखौ मिन्थिनो मोननायनि माखासे समनि उनाव दिसपुर आरो खाथि-खालानि स्टेशनफोरनि अर खोमोरग्रा हानजाफोरा जाथायसालियाव गंथाम अर खोमोरग्रा गारिफोरखौ लानानै नुजाथिहैदोंमोन। बबेखानि 2 घन्टासो गोबाव समनि नाजानायनि उनावसो अरखौ खोमोरनो हादोंमोन होननानै रिपर्टआव मिथिहोदों। बे जाब्रबथायाव दासिम सासेबो सुबुङा जोखोम जानायनि खौरांखौ मोनथ'वाखै। गारिनि माखासे जन्थ्रुआरि फैमालनि थाखाय नङाब्ला गोबां गोख्रैथियै सालायनायनि जाहोनावनो बे जाब्रबथाया जानो हागौ होननानै बिबानगिरिफोरा सन्देह खालामदों। दासान्दि जायगानि पुलिसआ जाथायसालियाव नुजाथिहैनानै जाब्रबथायनि बागै गोथौयै नायबिजिरनायखौ जागायबाय। आथिखाल सोरखारा इलेक्शन खालामनायखौ लानानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया लक सेवा भवनाव खौरांगिरि मेल खुंदों। खौरांगिरि मेलाव गिबि मन्थ्रिया बुङो दि हाग्रा बिफाननि माखासे हाफोरखौ इलेक्शन खालामनानै उदां खालामनाय जाबाय। बिजेपि सोरखारा फैनायनि उनाव 83,743 बिगा हाखौ आयेन बेरेखा दखल खालामनायनिफ्राय उदां खालामदों। सत्र नामखरनि 4,449 बिगा हाखौ लानानै बिजेपि सोरखारा 160 बर्ग किल'मिटार हाखौ उदां खालामबाय। गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला PGRआव 3,600 बिगा, सनितपुर जिल्लायाव 49,537 बिगा, हजायाव 10,749 बिगा, बरपेटायाव 408 बिगा हाखौ उदां खालामनाय जादों। 2021 मायथाइनिफ्राय दासिम 12,3.515 हेक्टर हाया उदां जाबाय। बेबायदिनो लखिमपुरनिफ्राय 13,841 बिगा, गवालपारायाव 8,280 बिगा, दरंआव 11,905 बिगा, काछाराव 752 बिगा हाखौ उदां खालामनाय जादों। बबेखानि बरपेटानिफ्राय सा 74, नगावनिफ्राय सा 65, गवालपारानिफ्राय सा 7, मानकासारनिफ्राय 2 सुबुङा निजायै हा थानायनि उनावबो लखिमपुराव आयेन बेरेखायै दखल खालामनानै थाहैदोंमोन। धिं लाहरिघाटनि सुबुंफोरा बरसलायाव थाहैदों होननानै गिबि मन्थ्रिया खौरांगिरि मेलाव बुङो। बबेखानि हा दखल खालामनायखौ लेन्ड जेहाद होननानै बुंदों गिबि मन्थ्रिया। रायजो सोरखारा चिरां जिल्लानि काजलगावआव 60 बोसोर बैसोनि देरसिन सा 36 आसा मावफारियाफोरनो राङारि अनसुंथाइ होदों। सोरखारा बै सा 36 आसा मावफारियाफोरनो साफायाव 2 लाख राङै एककालीन होदों। मख'नो गोनांदि रायजो सोरखारा दिनै 10 बोसोरनिबो बांसिन सम सिबिथाय होनाय आरो 60 बोसोर बैसोनि बांसिन आसा मावफारियाफोरनो 2 लाख राङै एककालीन होदों। चिरां जिल्लानि 60 बोसोर बैसो बारनाय सा 36 आसा मावथिफोरनि सा 22 आसा मावथिफोरनो जिल्ला कमिसनार जतिन बराया मोनसे हाबाफारिनि गेजेरजों दिनै बे 2 लाख रांनि चेक गथायनाय जायो। दिनैनि बे चेक राननाय हाबाफारियाव जिल्ला सावस्रि बिफाननि जयेन्ट डाइरेक्टर शिल्पिका कलिता, जिल्ला सावस्रि बिफाननि क'अर्डिनेटर हरुन अल रशिद, JSB सिभिल हस्पिटालनि सुपारिन्टेन्डेन्ट डक्टर रेजाउल करिम आहमेद, डक्टर राजेश पान्डे, डक्टर राजु दास, डक्टर उत्तम कुमार बिश्वास, डक्टर दिगेन्द्र रामसियारि, डक्टर PN पाटिलजों लोगोसे जिल्ला सावस्रि बिफान आरो हायुङारि सावस्रि मिसननि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन। नगाव जिल्लानि बटद्रआ बरपेटी गामिनि सासे इमामा गुबुन हादरनि बिसि लानानै रायजोफोरनि रागा जोंनाय आरो सन्देहजों मोगा-मोगि जानांदों। गावखौनो सासे इस्लामिक फरायसंगिरि महरै सिनायथि होनाय खायरुल इस्लाम मुंनि सुबुङा खामानियाव सासे मस्जिदनि इमाम। इमाम खायरुल इस्लामा बांसिनै बांलादेशआव थायो, नाथाय सासे इमाम महरै बांलादेशजों सोमोन्दो थानायनि बागै मिथिनो नाजागासिनो जायगानि सुबुंफ्रा।
खामानिनि थाखाय माखासे बोसोरनिफ्रायनो साउदी आरब आरो बांलादेशआव थानाय खायरुल इस्लामनि बिसिया सानै, बेनिनो सासेया बांलादेशी। दिनैबो भिजा लानानै बड'द्रायाव थानाय खायरुलनि बिसि बांलादेशी आइजोआ गोबांसा फिसाफोर दङ। जायगानि सुबुंफोरनि अजद बायदियै गिबि बिसिजों फिसा गैयिनि थाखाय खायरुला बांलादेशनिफ्राय नैथि बिसिखौ लाबोदोंमोन। नाथाय माखासे बोसोरनि उनावबो दिनैसिम भारतनि नोगोरारि लायालासे थानाय बांलादेशी आइजोनि फिसाफोरनि सायाव जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामदों। खायरुला नकल फोरमानलाइ होनानै गिबि बिसिनि मुङावनो नैथि बिसिनि फिसाफोरनि मुंखौ रेजिस्टार खालामनो हागौ होननानै सन्देह खालामदों रायजोफ्रा। मख'नो गोनांदि रायजोआव बांलादेशनि बिबान आरो बांलादेशीफोर दैथाय हरफिननाय आयदाया सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो बड'द्रायाव सासे बांलादेशी आइजोखौ सिरियै दोनखोमानायनि थाखाय रायजोफ्रा खायरुल इस्लामनि सायाव जोंखांदों। आसामनि गासै गंस्नि मुलुगसोलोंसालियाव सासेनिखौ भिसि महरै थिसनथाइ होदों रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ। 4 मार्च 1964 मायथाइयाव जोनोम मोननाय गणेश चन्द्र वारिया क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर महरै थिसनजाबाय। गुवाहाटी कटन मुलुगसोलोंसालिनि फिजिक्स बिफानाव बिबुंगोरा आरो उननि समाव कटन मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर महरै हाबा मावनो खाबु मोननाय प्रफेसार गणेश चन्द्र वारिया खुंथाइ बिथिङाव गोबां रोंगौथि दंखायो। मख'नो गोनांदि बेबादिनो सा लखिमपुर मुलुगसोलोंसालियाव प्रफेसार मुकुल बरा, बङाइगाव मुलुगसोलोंसालियाव धारिणी चन्द्र डेका, शिबसागर मुलुगसोलोंसालियाव महादेव पाटगिरि, नगाव मुलुगसोलोंसालियाव हितेश डेका, जेबि मुलुगसोलोंसालियाव ज्योति प्रसाद शइकिया आरो गुरुचरण मुलुगसोलोंसालियाव रन्जन रायमोनखौ गोदानै भाइस चेन्सेलर महरै थिसनथाइ होदों आसामनि रायजो बेंगिरिया। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।